Hello friends, बरायबाय बडाइजब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा आसाम पुलिस रेलि फिजिकल टेस्टनि सायाव डिसकास एन्ड बेनिफ्राय जिडि कनस्टेबल एसएससी रिजाल्ट। स' बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम जानो गोनां एसआइ लेभेलाव गासैबो कनस्टेबलखौ लानानै एसआइसिम बेनिफ्राय जिडिसिम। दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो आसाम पुलिसनि साख्रिनि आपडेट एसएससी इन्डियान आर्मि एबा गोबां जबनि सायाव बिटिसि जबनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोनगोन लोगोसे गभर्नमेन्ट स्किमनि सायावबो आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। दा गभर्नमेन्ट स्किम होनोब्ला दासान्दि इलेक्सन जागासिनो दङ रिजाल्टआ मोनथ'वाखै नोंथांमोननि रिजाल्टआ जुन दाननि फार्स्ट उइकआवसो मोनगोन आरो बे गभर्नमेन्ट दाबासो बिथांमोना माखासे प्रसेसआव खामानि मावलांबाय थागोन। दा बेखौ दोनथ'नानै सोर दायो दाया उननि बाथ्रा नाथाय फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना फैगासिनो दङ बेनो जाबाय आसाम पुलिस। दा जोङो फार्स्टआव एसएससी जिडि कनस्टेबलनि अफिसियेल साइडआव फैग्रोबाय। स' बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिस बर्ड मोनदों फार्स्टआव फेज 12आवहाय माखासे पस्टनि सायाव फैदोंमोन नटिसआ नाथाय बेखौ दोनथ'नानै जोंनिया जाहैबाय जिडि कनस्टेबलाव रिजाल्ट। गोबां जिडि कनस्टेबलनि रिजाल्टखौ नेगासिनो दङ बेनो जाबाय एन्सार कि होखांखाबाय थांनाय बारावहाय। दा बेसेबां मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय 90, 80, 70 जि मोनदों नोंथांमोना लिरबानो जाबाय आरो जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि खालामबाय था मानोना साडेनलि नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन आरो एडमिट मोनगोन फिजिकेल टेस्टनि थाखाय। दा रिजाल्ट होनोबा नैबे रिजाल्टआव क्लिक खालामबानो नोंथांमोनाहाय फिजिकेल टेस्टनि थाखाय रिजाल्टआ फैसिगोन आरो जायफ्रा फिजिकेल टेस्टनि थाखाय क्वालिफाइड जायगा नोंथांमोना रानिं खालामनो थांनांसिगोन जायखिजाया लेंहरगोन एडमिटआव गासैबो डिटेल्सआ थागोन। दा बेनिफ्राय एसएससी फिजिकेल टेस्टआ नोंथांमोननिया बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआव जायफ्रा थांगोन मिथिखायो बेसेबां खारनांगौ बेनो जाबाय 5 km खारनांगोन 24 मिनिट्सआव हमना ला मेलाव एन्ड हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौहाय नोंथांमोना खारनांगोन। बे जाबाय नोंथांमोना डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन नेक्स्ट लेभेलाव नाथाय रिजाल्टआ फैथारसिगोन इलेक्सन जोबनायनि लास्ट उइकआव नोंथांमोना मोननायनि चान्सआ दंसै आरो बेनो जाबाय मेनि लास्ट उइकआव मोननायनि चान्सआ दङ। स' बेनिफ्राय रिजाल्टआव क्लिक खालामबा नोंथांमोना कनस्टेबल जिडि अपसन मोनो बेयाव नोंथांमोना क्लिक खालाम। स' रिजाल्टखौ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। दा बे जाबाय सिगांनि रिजाल्ट नाथाय बेयावनो नोंथांमोना फैगोन बे जाबाय 2022नि नाथाय 24निया बेयावनो ओंखारगोन आरो जेब्ला ओंखारो नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय आरो जायफ्रा ओंखारो लिस्टआव दङ फिजिकेल टेस्टआव थांदो अल दा बेस्ट थाबाय बयनिसिमबो। स' बे नोंथांमोननि इलेक्सना लास्टआ हमना ला बुंजायो क'क्राझार साइडआव हमना ला 7 मेआव जागोन अब्ला गभर्नमेन्ट दानाया जुन दानाव जाहैगोन। दा बेनिखायनो जुन एबा जुलाइआव नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जानायनि चान्सआ दङ जिडि कनस्टेबलाव। स' बेखायनो जुन जुलाइआव नोंथांमोना जाहाथे चान्सखौ लायो फिजिकेल टेस्टनि थाखाय। दा जों थांसै आसाम पुलिसावबो गोबां रिलि जानो गोनां नेगासिनो दङ बेनो जाबाय कनस्टेबल जिडि एबि इउबि बेनिफ्राय बेटेलियन कमान्ड' लेभेलाव एसआइ लेभेलाव दा नोंथांमोननि पिआरअ ड्राइभार दा गासैबो लारि लारि जानो फैगासिनो दङ बेखौ बुंदों सिएमआ जुलाइआव जागोन। दा बेखायनो जुलाइआव जानानै नोंथांमोना हमना ला सेकेन्ड उइक जुलाइफ्राव जासिगोन आरो लोगोसे एग्जामा आगस्ट सेप्तेम्बराव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन। दा एसआइ लेभेलाबो थाबैनो एग्जाम जासिगोन। दा बेखायनो मे जुन बे दान मोननैयाव मोजां प्रेक्टिस खालामनांसिगोन जायफ्रानाखि एक्सेलेन्ट लायो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव आसाम पुलिसाव साख्रि मोननो थांगासिनो दङ। दा 10 पास जाबानो साख्रि मोनो पुलिस लेभेलाव एबा एसएससी लेभेलाव बेखायनो जायफ्रानाखि 10 पास जाबाय नेक्स्ट लेभेलाव 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बेनोमोन आरो नोंथांमोननिया आसाम पुलिसनि नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जुलाइआव जासिगोन एन्ड एग्जामा आगस्ट सेप्तेम्बराव जासिगोन। थ' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय।